Ciar, ba, dining table folding lah bos ya. Humnan langra, oi mejem lade. Tuh nih, jadi menfilai arna, urje, kasih. Buah apa deh, brother? absu ni conference Ma, mana lah? rotel Ya. saya yang delegate au se hamna nagirdeng Baterai moजां गोजालै स' नै दा नायलांबाय थादो देख्लांबाय था सिलाय नै देन्जार बुरजाखा आरोना फैग्राफ्रा जोंना नैबे जाहैबाय मेन पेन्डेल फैनाय मालायनि थेख्लिया बानायगासिनो नो ओइ मा बेरायहैनोसैलाय नै बेरायगासिनो खायजामाथिनि औ खायजामाथिनि लिरना सेंग्राफ्रा नै वा नै जोंना बिदाया स्पेसियेल जाना दंखायो आरोना मा रायलायबाय थादोंब्रा नोंसोरलाय बाय देन्जार सिख्लाफोर नायखायो सानिया आरो इथिं दङ जोंना सासेबाव नोङो दोनबोग्रा ए नै बिसोर लोगो हमनो फैग्राया नै लोगो हमनो फैग्राया जोंना लोगो हमनो फैदों मालाय नोङो मासो खनसेनो गुवारना मा जाब्रासोलै फिसा फिसा जाब्रासो ग्लास बायदिसो औ ग्लास बायदि बरिया नुयो माथो साफानो लायदों मानसिफोरखौ हांनायसो माबा नङा माबा एवनाय हांनायसो नै जों दायो एक्जिबिसनाव हाबनो नागिरदों आरोना टिकेट दानदों दायो नै लोगोफ्रा टिकेट दानगासिनो ओरैजाय आरोना एक्जिबिसननि गेटआ आठजन टिकेट दानग्रोसै दायो एक्जिबिसनाव हाबहैसै आरोना मा फुलदास बहा हाबनो नागिरदों दायो बेरायनो टिकेट काउन्टारनिखौ मा होनदों स' दायो नै माबा थांनो नागिरदों ना एक्जिबिसनाव हाबसैलाय बरियानो नायनानै गेटआ बेनो एक्जिबिसना बेलै बेजोंनो ओइ थिसिनो जोंना आठथा औ जेनेबा सिखावै हाबगोन आरो जों जाय फारामारि नामा एक्जिबिसना फैलायबाय दायो ओइ नै माथो गायसैलाय बुरे आरोना नै गस्ला देब्रा बारा रायलायना बेजे भिडिअ देखायगासिनो मालाय बुरिफोरनो बानलु मा बानलु बिलाय नोगोद थायो माथो अरिजिनेल ओइ ब्रादार बानलुनि दामा बेसेबां 800 फांसेयाव माबायाव बे बेगर गरसेयाव 200 गोलैनो हागौदां बेरायगासिनोलाय आरोना
ओरैनो टिकेट होलाबायबाय ओइ माबासो भिआइपिसो बैथिंजाय नैथिं भिआइपि लिरनाय दहायालाय आंलाय ओरैनो टिकेट होलाबायना हाबबाय सानदों वा नै बेरायखावग्राफ्रा मबाइल कभारफोर लालाबायदो नै मबाइल कभारफोर नांथ'लालै गगाया बारा जासिनलायलै हाब माथो बर'नि न' लायदां गैया हनै ओइयाव मोनफै बेरायखावगासिनोलै आरोना दायो बोरैजाय गाबखावगासिनो माथो जेबो गैया दाबो नै मासोल पासपर्ट दानायनि खोमासो दिन रायलायदोंमोन मा गोथां गोथां ओंखारबाय थायो अबे लाइटआलाय लाइटसो बैयाव जिरायनांगौ नै लाइट होनांगौ लाइट होनांगौलै लाइटखौ नाङा टेलिभिजनखौबो दा स्रां होनांगौमोन जाहैबाय नैबे जाहैबाय खखा एन्जार आंनो हाबजागोन माथो ना गिदिर गिदिर हाबग्रा आरो ना गिदिर गिदिर हाबग्रा औ हासार गिदिर गिदिर बेसेबां गिदिर गिदिर हाबो मा नोंनिफ्राय एसे देरसिनबाव हाब नै पटास बेलागुरा ओइ सावलाय खालु अलसिया सावलाय बेलागुरखौ हाजो ए आंलाय बे बेलागुरफ्रा ए हाजो मारसो हरखाय मोजां सिनायलालै नैबेलाय मा बा थास' दुदालि वाव कालारफुल दुदालि थास' होनो बेखौ लन्डन ब्रिज जोंना लन्डन ब्रिजआ नोंलाय मा खालामनो सानदों बै बेयाव फाग्लालै नोङो दाला गाखोदों लन्डन ब्रिज सामब्रा बोरै मोनदों फैनानै मालाय फट' लादों ओमफ्राय नोंहा मानि हिनजावखौ लाफैयाखै सोरनाव आबैमोनाव ओइलाय आबैमोन न'आ हिनजाव गोदान गैया नामा हिनजाव गोदान दादिया अबाव उन्दुयो दादि उन्दुयो बेयाव बेयावलाय लावखार थाग्रासो बेयाव लावखार थाग्रा हिनजाव गोदान थाग्रायाव इसिं न' बाख्रि न' नै जोंना अलसिया बसा इसिं न' अखं न' खफ्रा बर'नि गिबिसिन धोरोम औ इसिं न' बर'नि गिबिसिन धोरोम बर'नि गिबिसिन धोरोम बाथौ आरोना नैबे जाहैबाय बाख्रि इसिं न'आलाय ओंखाम संग्रा नङा होमबा औ अखंसो जाबाय नैबे जाहैबाय जि दाग्रा इसानसालियाव रायलाय लाइटआनो गैया नैबे गग्रा गलि नै जोंना ब्रादारा जि दाबाय देन्जार थङालिखा ओमफ्राय जि दाग्राया रोंखाबावोसो दे मम' जाग्रा मम' आदार जाग्रा गग्रा दाउ दोननांगौमोन मोसौ दोननांगौमोन ओमफ्राय दाउआ बिदि लांदां थायामोनलै फ'आव दोनबाबो जायोमोनब्रा दोननांगौमोन मुलि नालाय गग्रा जायाखैब्रा गन्द्राया खिन्थु उचिक गन्द्राया थारनांगौ बेबो जाहैबाय माइहुं जाहैलायबाय ओरैजाय अमा गन्द्रा अमाया गैया माथो खि दं ओइलाय मोसौ खि दं अमा बायदि फुख्रियालाय दै लोमना थांबाय मेसेंबाय रानबाय प्लास्टिक गोरान होनांगौ बेनारबो गैया मिथिया ओइथिं जेखाय नालाय औ बेजों बारलि मोना जायो गुरबा बारलि बेसे गिदिरमोनलाय ओमफ्राय बेयाव बारलि हाबजागोन हाबजाया हाबजायो
जेखायाव हाबोबा खबायाव मानो हाबा बे हाबनांगोन हाबथारनांगोन नै जोंना फुलटासआ बै जों ओरै गिदिंनांगौ ओइ जोंलाय नोङो बैयाव गाखोना सियार बा डाइनिं टेबोला फल्डिं लायबावसो हमना लांग्रा ओइ मेजेम लादो भुटानाव मोजां जागोन बानायगिरि आदाया नैबेनो आरोना बेसेबां गोलैयो 3500 दामा मोजां ना साब्रा फुवारखादोंसो 8000 नैबे डाइरेक्ट गोलाव खालामना आरोना ने औ फैलायनो बरिया आरोना लक दंब्रा ओइलाय लक होग्रा नुबाय सासेया जोंना मेसेज गेलेनो थाखाय मायाव जिरायदों बरियानो ओरैजाय प्रग्राम जागासिनो आरोना एक्जिबिसननि देन्जार बरियाखा आरोना बुट गोथांफोर जाग्राफ्रा जागासिनो ओरैजाय माथो बिलाय सोंदोब्रा नों मिन्थिथारनांगौ स्कसफोरा स्कस दंगासिनो नामा बिसोर जाबाय ओरैनो साखिग्राल' जेबो बायखाया आरोना साखिनायल' मा नोंबो साखिग्राल' दा थिंख्लांना गोथाव जादोंमोनलै जानो चक्लेटआ बेसाद गोनाङा बेबो गोथाव जादोंमोन इमलिना फैदों थौदो होमबालाय मुला ओइनै गराय गुफुरा लादो गराय गुफुर फोननांगौ गराय गुफुर खारनाया बरिया दं आरोना पेन्टिंआ नै जालायबाय मेसेज खेलायदों नै सासे जोंना नै फुलटा सिखाया नै बिदिसोब्रा ओइ गोलावखौ लाखानांगौ नैबिलाय नै बिसोर बिबारफ्राबो मोजां नैबे जाबाय दख'ना बाजार जालायबाय आरोना ओरैजाय बाजार खि बाजार मानसिया दिनै खालि दिनै सेकेन्डसो नालाय बेखायनो ओरैबो दख'ना नैबे जाहैबाय एक्जिबिसननि आरोना जों दायो एक्जिबिसन नायखाबाय आरोना ओंखारलांफिनसै थांनायनि फाला फैलायबाय दायो गाबोन फैफिनसैलाय आरोना ने मा जाया गाबोन फैना फैला लन्दन ब्रिज मोनो बेयावसो लन्दन ब्रिजआव बबे ओइलाय गाहायाव ए लन्दन ब्रिजआ स' जोङो बिदिब्ला न'आव थांग्रोसै आरोना ब्लगखौ बेयावनो एन्ड खालामसै स' बाय गुड नाइट बाय गाइस टाटा नै मेजेमा ओंखाम जानो जमलायदों आरोना ओरैजाय थोस फाग्लायाव गिदिंना थाङा ओरैजाय दंजोबो माखासेया लायनांगौसो थांलै नै लायदो होफैयोलै दामा मानसि खारोना ओंखाम जानायाव